हेलो लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इम्पर्टेन्ट भिडिअ लानानै फैदों लोगोफोर। बेनो जाहैबाय जायफ्रानाखि सरकारि फायखानाखौ एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोननि थाखाय मोनसे गुड निउज ओंखारना फैदों लोगोफोर। नोंथांमोननि एकाउन्टआव बे सरकारि फायखानानि थाखाय फार्स्ट इनस्टलमेन्टनि फैसाया हाबथारनोसै लोगोफोर। बेनि थाखाय नोंथांमोननि मुङा लिस्टआव ओंखारदोंना ओंखाराखै बेखौ माबोरै चेक खालामनो हायो बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खोन्थालांगोन। बेनिखायनो भिडिअखौ जाजेननायनिफ्राय जोबनायसिम मोजाङै स्किप खालामालाबा नायलांबानो जाबाय। जेन' बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव गावनि मुङा लिस्टआव दंना गैया बेखौ माबोरै गावनि मबाइलावनो चेक खालामनो हायो नोंथांमोना चेक खालामनो हागोन। नोंथांमोननि थाखाय थाबैनो 9000 नोंथांमोना 9000 मोनग्रोगोन लोगोफोर फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै सरकारि फायखानाखौ लुनो। आरो बे 9000 जों नोंथांमोना गावनो माबोरै होदेरनानै लुयो ना बे 9000 जोंनो मेकआप खालामनानै लुयो बे नोंथांमोननि खोथा। नोंथांमोना खिन्थु गावनो लुनो मोनगोन बे 9000 जों फार्स्ट इनस्टलमेन्टनि थाखाय 9000 आ हाबग्रोगोन। बेनि थाखाय नोंथांमोना गुगोल बा क्रम ब्राउजाराव थांनांगोन। दायो आङो बेयाव गुगोलाव टाइप खालामनोसै। बेयाव नोंथांमोना बेबायदि टाइप खालामनांगोन SBM बेखौ सार्च खालामबानो जाबाय। बेयाव सार्च खालामबा बेबायदि ओंखारबोगोन। नैबे फार्स्टनि लिंकआवनो नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। फार्स्टनि लिंकआवहाय बेवहाय आं क्लिक खालामनोसै। बेनिफ्राय बेयाव नोंथांमोना नुनो हादों नैबेवहाय मोनथाम सिन दङ जे बेवहाय क्लिक खालामना होदो। बेयाव आं क्लिक खालामनोसै। बेयाव क्लिक खालामबा नैबेयाव लास्टआव गाहायाव नुदों डाशबर्ड होननाय बेवहाय क्लिक खालामना होदो। आं होबाय। बेयाव क्लिक खालामबा बेवहाय बेबायदि पेज ओंखारबाय। आरो बेबायदि पेज ओंखारबा नैबेयाव मोनसे नुदों जे भिलेज प्रग्रेस रिपर्ट बेवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय। आं बेयाव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामबा नै नोंथांमोना नायनो हागोन। आं एसे जुम खालामनि। बेवहाय बेबायदि नुदों गोजौआवहाय सेलेक्ट स्टेट बे गावबागाव स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। जोंना आसाम नालाय आसामखौ आं सेलेक्ट खालामबाय। बिनि उनावहाय सेकेन्डआवहाय नुनो मोन्दों सेलेक्ट डिस्ट्रिक्ट बेयाव गावबागाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। बेयाव आङो क'क्राझारखौ सेलेक्ट खालामनोसै। बिनि उनावहाय नैबेवहाय गाहायाव नुबावदों सेलेक्ट ब्लक बे ब्लकखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। आङो बेवहाय सेलेक्ट खालामनोसै। बेवहाय आङो नैबे मोनसे कुसुगावनखौ सेलेक्ट खालामबाय। बिनि उनावहाय नैबे सेलेक्ट ग्राम पन्सायत बेखौ सेलेक्ट खालामदो। गावबागाव BCDC माबे नोंथांमोननि गामिया माबे BCDCनि आन्दाराव गोलैयो बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। आं बेयाव दानो नैबेखौ मोनसे सेलेक्ट खालामबाय। दानिया सेलेक्ट भिलेज गावबागाव गामि भिलेजखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। नोंथांमोना बबे गामिनि बेखौ सेलेक्ट खालामना होबानो जाबाय। बिनि उनावहाय नैबे गाहायाव गोथां साबमिट नुदों बे साबमिटआवहाय क्लिक खालामनानै होबानो जाबाय। क्लिक खालामबाय। दायो बाव बेबायदि ओंखारबाय। एकदम गाहायाव नायदो दानिया नोंथांमोना नैबाव जे नुदों फेज 1 बे फेज 1आ जाहैबाय बे गामिनि गोदानै फार्स्ट इनस्टलमेन्टखौ मोननो थांगासिनो दं 149 बे बिथांमोना 149 बिथांमोना देग्लाय सरकारि फायखानानि थाखाय फार्स्ट इनस्टलमेन्ट 9000खौ मोननो थांगासिनो दं लोगोफोर। 9000खौ मोननो थांगासिनो दं। आरो नैबेयो जाहैबाय सेकेन्ड फेज 2 होनाय दङ। बे जाहैबाय थांनाय बोसोराव जायफ्रानाखि 9000खौहाय सरकारि फायखानानि थाखाय लुनो थाखाय मोनदोंमोन बिथांमोना जानो हागौ लुबायानो। दा सेकेन्ड फेजनि थाखाय नैबे 20 जन बिथांमोनाबो मोननो थांगासिनो दं। बेसेबां मोनो बे सरकारा बेसेबां होयो बे सरकारनि खोथा जिखुनु मोननो थांगासिनो दं। आरो नैबेवहाय लास्टआव नुदों फेज 1 प्लास फेज 2 बे जाहैबाय दा नैबे 149 बिथांमोना गोदानै मोनगोन। बेजों लोगोसे आरो सेकेन्ड फेजनि थाखाय जायफ्रानाखि थांनाय बोसोरावबो एबा थांनाय समाव मोनदोंमोन आरो देग्लायबो बिथांमोना सेकेन्ड इनस्टलमेन्टखौ मोननो थांगासिनो दं। बेजों प्लास खालामनानै 169 बिथांमोना देग्लायहाय एबा दायो मोननो थांगासिनो दं। आरो बे फैसाया बावथारला लोगोफोर मोनथारसिगोन थाबैनो मोनथारसिगोन। दायो गावनि मुंखौ बेवहाय चेक खालामनो हानाय बिथांमोना प्रसेसखौ होआखै। नैबे 149आव क्लिक खालामबाबो नै ओंखारा। आरो नैबे 20 बेवहाय फेज 2आवहाय क्लिक खालामबा बेबायदि ओंखारो जे जायफ्रानाखि फेज 2खौ मोननो थांगासिनो दं बिथांमोननि मुं बियो
दायो बेवहाय नुदों 1 आरो 2 सानै बे बिथांमोना देग्लायहाय एबा दायो बे सेकेन्ड इनस्टलमेन्ट बा फेज 2 खौबो बिथांमोना मोननो थांगासिनो दं। बिथांमोना अलरेडि फार्स्ट इनस्टलमेन्टखौ मोनखांबाय 9000, दायो सेकेन्ड इनस्टलमेन्टखौबो बिथांमोना मोननो थांगासिनो दं। बेसेबां होयो बे सरकारनि खोथा, खिन्थु बिथांमोना मोननो थांगासिनो दं। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामदो आरो हायोब्ला नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामदो लोगोफोर, जेन' चेनेला फिसा, जेन' नोंथांमोननि सापर्टजों चेनेला देरलांनाय बायदि। आरो नोंथाङाबो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, जेन' आङो बिदिनो सानफ्रोमबो इम्परटेन्ट भिडिअ लाना फैयोब्ला माबा मोनसे नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जानायफोर बादि अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, उननि भिडिअआव लोगो मोनगोन।